गिबियावनो आं गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। नोंथांमोना आंनि बै बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। नोंथांमोना बे बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलाव बर' हारिनि जा समस्या जागासिनो दङ मोनफ्रोमबो बिथिङाव, इडुकेसननि बिथिङाव, हेल्थनि बिथिङाव बड'लेण्ड आन्दलन खालामनानै जायफोर बर' रायजो राजानि अर्गेनाइजेसनफोरा दा बड'लेण्ड नागिरगासिनो दङ, बेफोरनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ नोंथांमोना आंनि बे बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। गावनिनो आंगो फिसा होननानै नोंथांमोना जाहाथे आंनि बे चेनेलखौ बजबनानै लायो, साफ्रोमबो नायो, मोनसे मोजां खामानि मावनो थांनायनि थाखाय आङो आवगायलांगासिनो दङ। मोनफ्रोमबो बिथिङाव नोंथांमोना मोजां मोजां रादाब नुनो मोनगोन। गोजोन्थों।